हामबाय धन्यबादसै नोंथांनिसिम जों आगोलनिफ्रायनो मोनबोबाय थादों जे 125 दा एमेन्डमेन्टखौ लानानै मोनसे भारत सरकारा रिभिउ खालामगासिनो दङ 10टा सिक्सफोरखौ लानानै दा बे थिग टाइमावनो जोङो रायजो राजाफोरनाव बेखौनो जोङो फोरमायनो नागिरदों जे 125 जे एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ बेयो जाहैबाय जोङो बुंनो थाङोबा मोनसे गोल्डेन चान्स बर'फोरनि जुनै जे त्रिपुरा रायजोनि बा त्रिपुरा हादोरनिफ्राय जे प्रदुत देब बर्मा बिथांनि डिमान्डआव 40 बोसोर डिमान्ड खालामखांनायनि उनाव मोनसे भारत बर्षआ 6 शिड्युल दा गतै नर्थ इस्टनि 6 शिड्युलखौ रिभिउ खालामनो थांगासिनो दङ आरो लोगोसे बियो रायजो सभायाव अलरेडि पास जाखांबाय दा फैगौ फेब्रुवारि दानसेयावनो फार्स्ट सेसनाव पार्लामेन्ट सेसनाव मोनसे गोदान रोखोमै जों लुबैनाय बादि मोनसे 6 शिड्युल जानो थांगासिनो दङ थिग बे टाइमावनो नोंथांमोननि सिगाङाव जों बेखौबो फोरमायनो सानो जे थांनाय समाव प्रमद बर' बिथाङा गाव निजा बबेयाखै खुस्रा तैयार खालामनानै मोनसे मेम'रेन्डाम जों मिथिनाय मथे आसाम सरकारनि मामा थोननाय बादि मोनसे मेम'रेन्डाम हैनानै दङ जुदि बे मेम'रेन्डाम मथन जुदि जानानै फैयोबा जोंनि काउन्सिला 6 शिड्युल मर्यादा थानाय नङा बिटिआर होननाय मुङै जोङो मोनसे जेनेरेल काउन्सिल सिङावसो थानांसिगोन नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना बिटिआरनि दफाफ्राव बबे जायगायाव 6 शिड्युला बा बबे जायगा बबे दफा नाम्बाराव जोंनि 8 शिड्युला थाफिनगोन होननाय लिरनाय दङ बेवहाय मुथे दोंसेल' लिरनाय दङ जे जोंनि बिमानि रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजल' जागोन होननाय लिरनाय दङ दा बेफोरखौ लानानै जोङो सालिजारि खालामनांगौनि सम जाबाय रायजो राजाफ्रा जे जोङो जेनेरेल काउन्सिलाव थांफिननांगौब्ला मा अबस्था जागोन दिनैहाय नोङो दार्जिलिं लादाख बिसोरहा जेबो स्टेटास गैया ना 5th शिड्युल ना 6th शिड्युल दा जायनि जुनै जोङो होनदों जोंनि मोनखानाय 6 शिड्युल थामोनथा जे 6 शिड्युलखौ जोङो फोसाबनानै लानांगौसो नाथाय बिथांमोना होनदों जे बे 6 शिड्युलखौ नाङा बिटिसिखौ नाङा जोंनो बिटिआरखौ नांगौ जुदि बिटिआरआ जामारबायब्ला हमना लादो 6 शिड्युला गैला अब्ला बिटिआरआ मोनसे जेनेरेल काउन्सिलसो रायजो राजाफोर बेवहाय जेबो आयेननि अब्लिगेसन गैया बेवहाय आर्टिकेल नाम्बार गैया जायनि जुनै जोङो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' खमसे खम ट्राइबेलफोरखौ जोङो सिरि मोननो थोनदों जे नाय बिजिरनो नाय बे पिरियडआव 125 दा एमेन्डमेन्ट सोलिगासिनो दङ फैगौ फेब्रुवारि दानाव बे जिनिसा संबिधानिक मर्यादा जानो थांगासिनो दङ जायनि जुनै जोङो दाखालि बिदोंमोन प्रमद बर'नाव नोंथां हैनाय मेम'रेन्डामखौ खोन्था मानोना बे मानसिखौ फोथायजाया थांनाय बारनि बिटिआर रेकर्डआवबो सोरनोबा देखाया मारैनो साइन लाहोदलाबायनानै दिनै बे बिपदआव गोग्लैबायजोब्बाय जोङो दा ओंखायनो जों फोथाया जों होनदों एबसुनि प्रमद बर'नि मेम'रेन्डामा मा लिरदों बेखौ जोंनो पाब्लिकलि खालामनांगौ जों जोंनिखौबो पाब्लिकलि खालामगोन मानो दोनखोमानायनि बाथ्रा फैनांगौ जोङो होनदोंसोमोन ज' प्रत्येक दल संगठना ज' मिलायनानै अल जाति माने कमिउनिटि लिडारफोरखौ लानानै सिभिल ससाइटिफोरखौ लानानै जों क'क्राझाराव सावरायनांगौमोन जे जोङो माबादि 6 शिड्युलखौ जोङो लामारनो नाथाय बेखौ खालामालासे जोंनि आदा प्रमद बर' एमु टेमगाङा दिल्लीयाव हारसिंनो मेम'रेन्डामखौ हैखोमानानै दङ बेखौ पाब्लिकलि खालामनांगौ जों दिनैबो डिमान्ड खालामो आरो बेखौ ज' सावरायलानानै 6 शिड्युलखौ जेन' परिबर्तित टाइमाव जोंनि ट्राइबेल माहारियानो सालायलांनो हाबाय थायो बे रोखोमै बुलेटफोरजों गावलाबो हाबाय बादि जों मोनसे 6 शिड्युलखौ लुबैयो धन्यबाद।